मोजां सुनानै बिनिफोरखौ लानानै हरबा फैयै फैयै 50 बोसोराव आबुङै आगान हासिगोन बर'नि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारा। देग्लाय बोसोरनि गेजेरावनो 50 बोसोराव आबुङै आगान होगोन बर'नि बयजोंबो मिथिसारजानाय सोरां मन्जु थियेटारा। बर' हारिनि गेजेराव सोरां मन्जु थियेटारखौ बिथां चन्द्रकान्त मोसाहारिया गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंबो दिन्थिफुंबोनो हाबोदों। बिथांनि नाजानाय आरो जाफुंसारनायखौ गोजोननाय फोरमायनानै दिनै बिटिआर सरकारनिफ्राय गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ 10 लाख रांनि चेकखौ थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिनो गथायना होयो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै बिथां चन्द्रकान्त मोसाहारिखौ बरायनानै 10 लाख राङारि अनसुंथाइखौ गथायना होयो। लोगोसेयैनो बर' माहारिनि फारसे बिथांनि मेंनाय गैयाजासे हाबा मावलांबाय थानायखौ हास्थायनानै बिथांनि गोग्गो देहानि थाखाय अबंलावरिनिसिम आरज गाबो। मख'नो गोनांदि 1974-75 मायथाइनिफ्राय बिथां चन्द्रकान्त मोसाहारिया सोरां मन्जु थियेटारखौ बर' हारिनि गेजेराव दिन्थिफुंबोनो हादों। बबेखानि गोबां बर' रायजो राजाफोरनि अननाय अनसायनाय मोनबोनो हादों सोरां मन्जु थियेटारा। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।